जोंनि जानि दुश्मना मोनबाय सनाफोरनो रेडिसो दा बुंसै अप्स बोरायनो थांनो लागा टिकेटफोरखौनो अफ्लेजोबनानैसो मन'जोबनो गोसो जायो आङो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबोद लुबैथिनाय नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायबाय सबायमा जेव जेव भगबान होननाय महर लानानै सोनाफोर दामुगै ओमफ्राय बेनिफ्रायथ' बांसिनानो फैनांबाय जोङो मैयाहाय हरसेल' थानो मोनबाय आरोना ओरै फिसालानि स्कुल दङ दिनैहाय सोनाफोर उफाय गैया क'क्राझारावसो नुफिनथ'लायबाय आरोना आंखौ एनिवेस ब्लग्सखौ जोबजासिम नायलांदो फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो बुंखागोन सोरबाफोर गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय बेल आइकनखौ दाबिलांबानो जाबाय ओमफ्राय फुरा नायनानै जाज खालामदो मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो सोनाफोर ओरैनो जास्ट नर्मेलि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय सोनाफोर स' फुरा नायलांबानो जाबाय आं दिनै मा शेयार खालामलांबाय नोंथांमोनजोंहाय बुहुत शेयार खालामनांगौ दं आरोना सोनाफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय बिमा बुरिनि खामानि माथो खालामनानै फिसालानो स्कुलाव लांनो टिफिन बानायनो आङो जेबो गैया बेस्रा ओमफ्राय ओंखामखौनो एवनानै हरनोसै आङो दाउदैबो हरफानोसै एसे घि लागायनानै एवनानै हरनोसै आरोना बाबा नों गानबायना बे गानदो बाबा वाथो आजादि थाहैबाय थानो मोनो सनाफोर सनिबाराव थांनानै रबिबारावनो फैफिननांबाय आरोना उफाय गैया फैनो बाबाबो फैफिननांगौ जायो फरिखा खाथिबो जाहैबाय स्कुलाबो खथि खालामनो हाया अरेल थरेल जागासिनो दङ अब्लाबो जों थांब्रबदोंसो माइन्ड फ्रेश जानानै फैबाय आरोना मोजां मोनबाय बिथाङाबो फ्रेश जानानै फैनो हाबाय मोजां मोनबाय दा गामियाव जेबो खामानि गैखाया जोंनाहाय माइ दै राननाय लामनाय समावसो एसे खामानिया हेभि जायो जोंना दुलियाव सोजासिम ओमफ्राय बाखि एथबां हेभि खामानि गैया नर्मेलि मावनांगौ जानांगौ आरोना जाबाय नै सनाफोर हालदै एसे ओमफ्राय दाउदै दैसेखौबो इयावनो एग्लिफाखाबाय टिफिनाव सोनानै हरनोसै आङो दैबो रेडि ओमफ्राय सनाफोर जाखिनि जि नुदों ओमफ्राय बिथाङानो सुदों आरोना बेफोरखौहाय बिथिंबो दङ एसे बेनिफ्राय एसेल'सै बारा गैला न' टेनसन नैबे दानि फिसाला गानस्लायनानै गालांनाय बिथाङानो सुजोब्बाय बेस्रा दिनैहाय ओमफ्राय नैबेखौ सेबनांगौल' जाहैदों आङो नैबे गांनै फिसालानि जोंहा फिसालानियाबो सेबनांगौल' जाहैदों ओमफ्राय बै सिङाव आंनि दख'ना दं आरोना सनाफोर बेखौ आं बुनोसै आरो दख'नाखौलाय आरो आंलाय माथो सुबावनो होमबा सनाफोर आंनो मोजाङैनो दंखायो उसुक बिसुक जाबाथ' सुलायलायनांखानो सुनानैबो होनांगोनानो बेनिफ्रायहाय जेबो मुगैया बाया मोजोमा बियो बेनिफ्राय मा होनो दिनैसो बुंनो रोंदों बियो आयौ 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 एफा जि माला माला ओंखारनानै थानायनो फिसाजोनानो जेसेबांबा ओंखारखायो आरो दाबायदिना गोजां बोथोर जेव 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 जाखायो गानस्लायनानै गालांनाय थांनानै गानहैनाय आरो सुइटार टुइटार दासो मिन्थिदों ओंखायनो बुंदों बा साननानै नाय दाख्लै आंनि अबस्थाफ्रा माबादिमोन हारसिङाव होननानै बेस्रा नोंगौ जालायथारबाय आरोना बोरै बोरै सुनायलाय नोंलाय जालायबाय नोंसोरजोंथ' आं शेयार खालामखादोंना गेंटकनिफ्राय फैनायनि उनावबो आंनि अबस्थाया माबायदि बानानै सुनाय मानानै सुनाय ओमफ्राय दा बिन्दास आरोना जेरावखि थाङा एसे फ्रि ओंखायनो आङो जेब्लायबो हासबेन्डखौ मिस खालामो हार एक खामानियावनो आरोना हेल्प होनाय एकदम दा बुंसै आंनि हालोदा बेबादिसो सोनाफोर स' आद्रा थानाय जिखौ आङो सुनानै लागोनसै आरोना दख'ना बुनोसै आंनाबो दाख्लै गानस्लायनानै गालांनायसो बुना बायनानै लागोनसै आङो दख'नाखौलाय मानो सुबावनो आंनो मोजांखाना नङाबा आंखौ मानसिफ्रा बुंगोन फिसायखौ दख'ना सुहोग्रा होननानै बिदि खामानि आं मावा सोनाफोर देहा मोजाङावलाय आरो मानोथो नङा होमबा देहाया गाज्रिबा आलादा जाहैबाय दुखा लोखा सोनाफोर थाब थिफां ओंखामफोरखौ मावना रानसै आरोना ओमफ्राय दिनैनि आंनि ओंख्रियाबो एसे आनकमनलायबावसो नायदो नोंथांमोना सोरबा बिदि जाफेराखै नामा बिथांनि आइडिया माने आगोलाव बिथाङा बिराद मोजां संना जाहोदों बेबायदि गोसोखांबावबाय होनजा बिदि जाफिनबावनोसै सोनाफोर नायदोल' आनकमन माने सोनाफोर ओंख्रियाथ' कमनानो मैगङा नै बेखौ मा होनो नोंसोर सोरथिं मा बुङो बुथुआनो बुङो खोमालै बेखौ जेथिंबो मुथासे दोनबावदों आरोना जोंथ' आलुबारियाव जाग्रा जेराव जायोलै एसे एसे दाबादियाव ओमफ्राय बेखौ जोंहा एसे आलदा रोखोमनि संनानै जागोन आरोना नै खाथो खारनो थाखाय रुनानै लाग्रोबाय जोङो ओमफ्राय ओरै एसे बुस्थुफ्रा एसे बुरजायैनो होगोन सामब्राम बानलु माबा माबि रेडि खालामना लागोनसै ओरैनोथ' जोङो बुथुवाफोरखौ भाजा जायो आलुफोरजों भाजा जायो नङा होमबा ओमफ्राय जोंहा एकदम मिक्साराव ग्रेन्ड खालामलायनानैसो जागोन आरोना बेखौनो दाख्लै जेरै जोङो पालक पनिर जादोंमोन बेबायदि सिस्टेमनि खालामनानै जानो नागिरदों बिराद गोथाव मोनजायो बाट बेहाय पनिर होआबाबो जायो आरोना मा होननानै बुंनांगौथाय बेखौ बिफा चाटनि ना मा होननांगौथाय जायखिजाया बिराद गोथाव मोनजायो आरोना नायलांबाय थादो आं एसे शेयार खालामलांसै नोंथांमोनजों बोरै बोरै खालामो सोरबा बिदि जाबायबाथ' जाबायसै खिथाहरदो सोरबा जाखांबायबा जाखांबाय बिदि संनानै ओमफ्राय आंहा जाबावनोसै आरोना आंनि थाखाय सेकेन्ड टाइम बियो आगोलाव खनसे जाखांबाय खोनाबाय रेडि खालामनानै लागोनसै आङो बे लाइ बुथुवाखौ बिदि 7-8 मिनिटसो ग्लेब बिदि रुगारनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेखौबो एसे एवनानै लाबाय टमेट'खौ जोंनि गोथाङैनो ग्राइन्डाराव होफालाबायनोसै आरोना गोथाव जाखायो माथो बेलाय माथो दसेनो दोलो जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नोरैहाय दहाय सामब्राम एवनाय थावआवनो एसे नै तेजपाता गांनै साउट होनानै लाबाय आरोना आरो बेयावनो थाखाजोब्बाय गासिबो मस्लाथ' नङा आरो बेयावनो थाखाजोब्बाय गासिबो मा होनो सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बायदि मा होनांगौ बेयाव होखाजोब्बाय नालाय बाहाय हरनोसै
बेबायदि लखबनानै लाजोब्बाय ओमफ्राय रानसावसाव ना नैहाय दै लगायबावनोसै बारा होआ र' फरिगमान जगफ्राबो माबा बिसिबां गलायलाङा र' सिथाब मोनबाय एसे मोजां एरथर बिराद गोथाव मोनजायो माने बुथुआनि बे खारनायनि माबाया खारजोबो आरोना बारा टाइम लाया माथो दसेल'सो लायो सिबावनो दैखौ फा सिबावसै दैखौ र' एसे मोजां आखाइ लाग्रोना दै होनानै नै बिदिबायदि जाबाय आरोना ओमफ्राय एसे गोबाव गोदौ होबावनोसै एकदम मिलौलायनाय माने लाथा घन' खालामनानैसो जागोन आरोना एसे आराम खोबनानै दोनथ'नोसै आरोना बेबायदि ओमफ्राय गेजेर गेजेर एसे थाब थाब बेखौ एरबाय थानांगोन आरोना मानो होनबा बेबायदि ओंख्रियाथ' सिथाबो नोंथांमोना मिन्थिखायो टाइमावनो आइडिया खालाम एरनांगोन मैयाबो एरलागासिनो दङ ओमफ्राय मा बुंनो बिदि ओंख्रिया थास' बिथ'रि सिस्टेमसो नै वालाव गुफुं लेजेरग्रासो आरोना अब्लाबो आरो माथोबाव आंबो आगोलावहाय बुथुवाखौ एकदम जानोनो हायामोन आरोना ओमफ्राय बुथुवा बायनानै लाबोबाय बिथांखौ रायबावलायोसोमोन ओमफ्राय आलुजों एवबाबो खालि आलुखौल' बासिनानै जायोमोन बाट बिदि जादावनानै गोथाव मोनबाय ओमफ्राय बिथाङानो संदों बाट आंबो दांगासिनो दं आरोना ओमफ्राय बिथांखौथ' मिन्थिखायो अन केमेरायाव बिना बिदि चालु जाया जेने थेनेसो लाबोयो आङो जाखिनि ओंखारो बेबो जेने थेनेसो ओमफ्राय अफ केमेरायाव बिथां अन केमेरायाव आं होननाय बायदि जाहैबावबाय जेनेबा सोनाफोर सानैजों ज' संबाय आरोना ज' संनानै जाबा बांसिन टेस्ट जायोथ' बे एरलाय ओमफ्राय बे गोदौबाय थानायावनो हालदै एसे दसे उनाव गरम मस्ला एसे हरनानै लाबाय आरोना नायदो उवाला बेसे मेमब्रां जाजोबखो हाथाराहां फोर ओंख्रियाबो एकदम उवाल जाब्रा खालामग्रासो आरोना जिस्रियाबो आंना ओमफ्राय दासान्दि जिस्रिया मोननै थाखायो बिदि उवाल लेथ्रा जाबा फुगारग्रा मोनसे ओमफ्राय थाखकन बोखांग्रा मोनसे मानसिफ्रासो आंनिखौ मिक्स खालामना होलाबायनो नागिरो आरोना गैलाहाय मबाइल केमेरायाव थाब गोदौफैबाथाय थैखादो माजोंबा खालामदो भिडिअ'आ एसे खोबबावनोसै आङो एसे जिरायनोसै आं नों साखिनायहरदो दे साखिनाय एसे मादि जाखो संख्रि नांबाय नों एरबाय नालाय एबार एकदम जोबाबिखाय नंलाब्रा आङो गोथाव जानायानो साखिनायखौ ओरै देखायहरबानो जायो माथो केसफ्रा बिराद दामि बिथाङा जोंहा खन' जाबायथ' मबाइलावसो माइदि नुदों खिन्थु आसलियाव बिराद गोथाव नुदों ओमफ्राय गोथाव मोदोमबायबो बुस्थुआहाय पनिरफोर होनोबालाय बांसिन टेस्टि जासिनगौमोन आरो ने पालक पनिरफोर बायदि थारायखौ नायनानैनो मानसिफ्रा ओंख्रिखौ नंगौना नङा सानसिगोन आरोना आंनिखौ माने गावनो गोदौनायाव बिराद बिदिनो जाजोबबा माथो खालामबावनो ओंख्रिया खिन्थु बिराद गोथाव जाबाय आरोना चाटनि रटिफोरजों जायोबाबो जोबाबो सिखानाय नङा ओरैबायदि गोथाव मोदोमबायबो एकदम मोनबाय सोनाफोर आङो बन्द' खालामनोसै आरोना ओंख्रि ओंखामाथ' मोनबायानो सोनाबाय जेने थेनेनो ओमफ्राय पापरखौ दा फैनानै एवफैनोसै आरोना दालि ओंख्रि संखानायमोन बेनिफ्राय मा खालामनो आंहा दुखुनि समय खाथि फैबाय सोनाफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जों बायदिनिफ्रा दुखुनि हालोदा सबसे दुखुनि हालोदा मा फिसाइनिफ्राय गोजानाव थानांबा बेनो जोंनि थाखाय सबसे दुखुनि हालोद ओमफ्राय जेब्ला फिसाइ हाजबेन्डआ जोंजों लोगोसे थायो अब्ला बेनिफ्राय खुसि जानाय जोंनाव जेबो थाया लाइक एसे हेबलायगोन एसे बुलायगोन एसे नांलायगोन बुलायनायथ' बुलाया बाट बेनो खुसि आरोना सोनाफोर बाट जों बेबायदि थाबाय थानो मोना स' आंना बे टाइमा फैबायानो होनजासे एकदम फैबायानो आरो सोनाफोर स' जों दा हाजबेन्डजों जों ओंखारना लागासिनो सोनाफोर नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय फिसालाया स्कुलावसो आरोना इसोर बे स्टेसनाव मानो फैलायखो जोंलाय अयथासार भगबान बे दिना मानो फैयो नै सोनाफोर जोंनि गोजान जानायनि तैयारिया सोलिगासिनो दङ स्टार्ट जाबायानो आरोना एकदम दानिफ्रायनो ओमफ्राय गोसोआव माइ सौनाय बायदि दुब सौखाबायानो जोंना उफाय गैया बिथाङा माने फर्म फिलआप खालामगासिनो दङ गावनि टिकेटनि साथामजों जों बेयावनो फैदों आरोना ओमफ्राय फिसाजोआ उन्दुलांगौलायबाय ससेयावनो ओरैनोथ' जोङो नर्मेलि टाइमावहाय बिराद मोजां मोनो स्टेसनावहाय अबेबा थांनो एकदम तैयारि जानानै ओंखारो बाट फिसाइनि बेलायावहाय जोङो हाया आरोना सोनाफोर बिराद गाज्रि मोनो बे समा जोंनि थाखाय बिराद गाज्रि स्टेसनाव दा थांनांथों दा नुथों स्टेसनाव थांनाय टाइमा दानो दा सफैदों बेबायदि साननाय फैबाय थायो जोंनावहाय बाट जेबो राहा गैयाना सोनाफोर माथो खालामनो ओमफ्राय दा बेखौनो टिकेटखौ दानखानोसै होननानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय सोनाफोर क'क्राझार स्टेसनखौबो एसे लाफाबाय आङो माबा गोदान बानायनो नागिरदों नै एकदम खालि जासिनानै दङ आंबो दाख्लै बे गेंटकनिफ्राय फैनाय दिनाल'सो बेनिफ्रायनो आरो इथिं फैनाय जायाखै आरोना गोजौआव मा गोदान बानायनो नागिरदोंथाय खालि गोजा बैथिंना थिगैनो दङ जारला बे स्टेसनफ्राबो बुंनो थाङोबा जोंनि जाने दुश्मनफोर बायदिसो आरोना सोनाफोर
बिदायनि समाव जोंसो मिन्थिसिगौ बे स्टेसननिफ्रायनो माबादि गोसोफ्रा मा जालांला जोबखायो अब्लाबो उफाय गैया जमा खालामबाय बिथाङा बेहाय फर्म हैगासिनो दङ थांनोसै जोङो फर्म जमा हैनो थांदों गावहा जोंहा बिमा फिसा गथ'खौसै आरो होलांनो थांना खामानि मावगासिनो दङ नै मा गोदान बानायनो नागिरदों मा बानायनो नागिरदों वालफोर होस्रांदों नामाथाय ओरैबो नै क'क्राझार स्टेसनाव जोंहाबो नै गेदेर फ्लेग दङ आरो ना फिरफिलाया बारा बार बारिखाय बिरथ'वाखै क'क्राझार स्टेसननि बियो जोंनि गोजान जाग्रानि फार्स्ट स्टेप गेलेखा बिफाजों नोङो ओरैनो थां दैला दखानावसो थांबाय जोंनि जानि दुसमना मोनबाय सनाफोर नै रेडिसो दा बुंसै अप्स दाथ' स्टेसननिफ्राय मोनलांफिनदों जेला थांथारगोन अब्लादि मोनलांथारनाय नङा खालि थांफिननांगोनखौ मिन्थियाखै बामजानानै ओंखारफिननो मोनो ना बाबाजों दख'ना दखानफोरखौ नायै थांथ'नोसै आं मेगन बिसि नायनानै थांथ'नोसै आङो नांथ'ला आंनो सफैलायबाय जुनारफोर बाजारनिफ्राय आरो ना मेंगु बोलायबाय ओमफ्राय आरो माथो नांगौआनो जोबनो थांखाया नै लुन थफ्ला फिसासो जानो हागौ बेयावनो 1000-1200 जाग्रा लाबोदों बैयाव जागासिनो दङ नै गोजां बोथोरनि बेनिबो थाव जोंनिबो थावानो जोबस्रांजोब्बाय आंहाथ' थावानो नै फोनबाबो थाखाया खानायानो बिस्क'टायानो सारसेसो माबाय आरो माथोबाव टाइमाबो जाया नङा जाबाय दहायनि नै संनानै गालांनाया जोंना बुथुवा चाटनिया चाटनि ना मा होनबावनांगौथाय ओंख्रियानो जाहैबाय रुटिफोरजों ग्लेब ग्लेब सोमनानै जाजासिगौमोन गोथाव जादोंना आंथ' दहाय साखिनायाखै आं दासो जागोन आरो ना बिराद गोबावजों खनसे आरो मिनिनानै थैगोन दाख्लैनि आसार बानायनाय बेखौबो जानो लाहांबायानो सानथामल' जाथारदों थाव माबाबा मस्ला फोननायानो खैसिब मोजां जाहांबाय बेबो मुलानि जेबो माबा थायाना गोथाव जायो नंमारगौ बिथाङा हजों मोनजानाया गोथावानो मार आंबो गोथाव मोनबाय एबारसो बानायनानै जानो हासिगोन आं दाख्लै होननाय बायदिहाय गोथाव ओमफ्राय बुथुवा ओंख्रिखौ जानो नायनोसै बानलुआ जोम जाबाय एसे पनिरफोर होनोबा बिराद गोथाव जासिगौमोन दुथा जालायबाय फिसालायाबो सफैलायबाय सफैबायबा अमा बेदर नङालै बा गोथावथार ओंख्रिया मा ओंखाम जाया बेलाय गोथांथां नुबायनानै ओंखाम जाया जाहैबाय बेदर थाबाथ' बेदरजों गोथाव जाथारगोन नामा जानाय नायदों दे बाबा आसारखौ गोथाव ना आखाइ फुदोंना गोसायालाय ओंखाम जाबानो ग्रोब जाखायो आयौ नोंनिखौबो ओंखाम जाफादोब्रा बे ओंखाम बोरै फुनो स्पिनाव ओंखाम हरबाथाय फैनानै ओंखाम जाफिननो बायो नङा नैलै बिसोरबो सेलायबायलाय सयथिबो सुख सान्ति गैया ओंखाम जानाया आंना ओंख्रि गोथावबाबो जेबो सुख गैया जादो सना जा सोरनाबा जानानै लागानोसै आं गगाबनो माथो ओमफ्राय सोरनाबा जाखां लोंखां जोङो 3ता जाखाबायानो 2तायावसो जाखादों ओंखामानो बाजारनिफ्राय फैनानै ओमफ्राय दसे रेस्ट लाफैलायबाय नै गथ'फोरा एसे गेलेसिगोनलाय ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै आं बेखिनियावनो जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरोना